उदालगुरि जिल्लानि मासबाद पुलिस हान्जानि मोनसे जाफुंसारनाय मासबाद पुलिस हान्जाया थाकुरिया फारा ओनसोलाव 187 किल'ग्राम गांजा जब्द खालामनो हादों। नंगौ उदालगुरि जिल्लानि मासबाद पुलिसआ दिनै फुंनि 3 रिंगासो समाव गांजा जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मासबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालपानी पुलिस थानानि आईसी प्रणब बरुवा लोगोसे मोनसे पुलिस हान्जाया आसाम अरुणाचल सीमा ओनसोलाव डनस्री साहा बागाननि खाथिनि थाकुरिया फारा ओनसोलाव सिग्रोमदोंमोन आरो बे सिग्रोमनायावनो पुलिस हान्जाया थाकुरिया फारा ओनसोलाव 187 किल'ग्राम गांजा जब्द खालामनो हायो आरो मासबाद पुलिसआ बे जब्द खालामनाय गांजाखौ मासबाद पुलिस थानासिम लाबोयो। मासबाद पुलिसआ मोनसे केस नाम्बार 3224 स्ल'स खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे पुलिसआ फोरमायदों दि जब्द खालामजानाय गांजानि बेसेनखौ 93,50,000 रांजों जागोन होनना साननाय जादों।